माने आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों माने मादैमोना हराव माबायदि थायो आरो जानाय लोंनाय माबायदि एसे बुंनो हागोन बै गोदोनि जोंनि राजा महाराजाफोर गालांनाय हायाव न' बां लुनानै थानाय बर' फिसाफोरखौ होखारदों बे बिराद अन्याय जादों कन्डेमनेबल जादों ट्रेभेलिं बुडिस्ट हेलो गाइस गिबियावनो आंनि BM ब्लग इउट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायना लानो जाबाय आरोना फिनसे आरोबाव तो गाइस नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनानै मिथिखादों जानांगौ आं दा बहाय दंफैयो ओके गाइस माने नोंथांमोनाथ' गोबां माबायाव ससियेल मिडियायाव नुदों जानांगौ आरोना बेयाव गुवाहाटीयाव बरबरि होननाय मोनसे जायगायाव माने दैबानाजों माने बर' हारिनि गासै न'खरफोरा सिलिंखार जादों तो गाइस बेयावनो जोङो एसे नायनो होननानै जोंनि बाइकिं ग्रुप दा ट्रेभेलिं बाडिसनिफ्राय फैनाय जादों आरोना गाइस बेयावनो एसे फैनाय फाजिनि एसे भिडिअ लालांनो होननानै आं दिनै भिडिअ बानायबाय गाइस गाज्रि दामोन आरोना जों माने अनसुंथाइ होनायखौ एसे भिडिअ देखायबाय माबाबाय बिदि खायसेया बुङोना बेनिखायनो नोंथांमोनथियाव गिबियावनो आं निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर नै इफोरबायदि न'फोरावनो माने इफोरबायदि लुना थादोंमोन आरोना गाइस माबायदि नाय बायनायफोरखौ माबायदि बायलांदों नायो बेफोर माने इफोराव न' लुनानै मालाय मा सिमां दा गावसोरसो मिथिगौ आरोना जोंथ' जेबो मिथिला नालाय तो गाइस एसे गोदोर गोलावफोरा नायसनोबा हामगौमोन नामा नायनो हागोन गाइस बेफोरबायदि सब सिलिंखार आरोना गासिबो बर' न'खर गोजा ओइथिंजा खासे न'खरसे दोङो बेलेग हारिनि बिनिया बायलाङाखै गासिबो बर' माने थिननाय थाङा माने बर' न'खरनियाल' बायलांदो आरोना गाइस तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिगोन आरोना जोबजासिम नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामनानै शेयार खालामना गावसिला जोबना होबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनानै लोगोसेनो तो गाइस नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना तो गाइस बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा गाइस नै नोंसिनाव नायबानो जाबाय न'फ्रा गंसेबो गैया आरोना सब स्र' स्रिं माने थांजोबदो आरोना न'फोरा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना नुफैनानै जोबोद दुखु मोनदो तो गाइस नोंथांमोनाबो नुनायबा जोबोद दुखु मोनगौमोन आरोना बेबायदिनो माने न'फ्रानो गंसे गैया माने सब स्र' स्रिं नै गाइस तो गाइस नैफोरबायदि हालोद नुनानै माने आंनिया भिडिअ बानायनो एसेबो जसानो गैया आरोना थेवबो आङो जिखिनि हायो बेखिनिखौ बानायबाय आरोना माने गोसो सिंनिफ्राय बाथ्रायानो ओंखाराखै माने बेफोरबायदि दुखु नुबाथाय माने गोसो सिंनिफ्राय बाथ्राफ्रानो मा बुंगोन मा मागोन जाजोबो आरोना गाइस थेवबो जिखिनि हायो बेखौनो भिडिअ बानायबाय आरोना गाइस नोंथांमोना उनफ्राव माबायदि जालांबाय थायो भिडिअआ ना नुथारो आरोना आरो जों स्ट्रंलि गभर्नमेन्टनि खाथियाव दाबि दैखाङो बे ओनसोल बे हाया साउथ कामरुप गुवाहाटी ट्राइबेल बेल्टनि सिङाव दंमोन 1976आव जेब्ला आसामनि केपिटेलखौ शिलंनिफ्राय शिफ्टिं खालामनानै दिसपुराव लाबोयो दिसपुराव आसामनि केपिटेल सिटि गायसननो थाखायनो बे साउथ कामरुप सयगाव ट्राइबेल बेल्ट साउथ कामरुप गुवाहाटी ट्राइबेल बेल्ट बे ट्राइबेल बेल्ट मोननायखौ डिसिडल खालामनानै दुनियानि नन ट्राइबेल मानसिफोरखौ बेयाव थाहोफैदों सोनाबनि गिदिर माल्टिनेसनेल कम्पानिफोरनो हा होदों दिनै माल्टिनेसनेल कम्पानि गुबुन नन ट्राइबेल मानसिनि आखायाव कब्जायाव गोग्लैजोब्बाय दिनै खरलबसे बे जायगायाव जोंनि बर' बिदा फंबायफ्रा इन्डिजिनास बर' मानसिफ्रा गावसिनि गोदोनि राजा महाराजाफोर गालांनाय बान राजानि किंदममोन बियो कुमार भास्कर बर्मानि किंदममोन बियो बै गोदोनि जोंनि राजा महाराजाफोर गालांनाय हायाव न' बां लुनानै थानाय बर' फिसाफोरखौ होखारदों बे बिराद अन्याय जादों कन्डेमनेबल जादों अति गरिब खामानि जादों बियो निन्दनीय खामानि जादों आरो जों गभर्नमेन्टखौ खावलायो जे जाय बर' बिदा फंबायफोरनि न' बांखौ सिफायबाय बिथांमोननि धन सम्पति नस्थ' जानायनि थाखाय नांगौ रोखोमनि क्षतिपूरण होनांगौ थाबैनो बिथांमोननि न' बांखौ थाबैनो लुफिननानै होनांगौ आरो बे जायगायावनो बिथांमोनखौ पार्मानेन्टलि
थाहोनो थाखाय फाट्टा होनायनि बेबस्था खालामनांगौ दिनै नैबे मथरनि सानजाहा आजमल साहाबनि हाया 9 बिगा दं जाहैदों खाथियावनो जिन्जार हटेल दंबावो आरो दानि आसाम गभर्नमेन्टनि सासे मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा एडभाइजारावनो चिफ मिनिस्टारनि बेहाबो बेसेबांबा गुवार हा दं जाहैदों दा बिसिनि हायाब्ला इललिगेल नङा आरोखि बिसिनि सेटेलमेन्टआ बिसिनि अकुपेशन बर'फोर थानायाल' बोरै इललिगेल जाखो इललिगेल अकुपेशन सेटेलमेन्ट बिथांमोननि हाखौ मानो दांनो हादिया बिथांमोना जिबायदि जास्टिस होदों सेम जास्टिस एखे रोखोम जास्टिस जोंनि बर' बिदा-फंबाय मोननांगौ आरो बे रोखोम खालामबाय थायोब्ला बर' फिसाफ्रा आसामाव बोरै थानो हानांगौ जाखो যদি অসম সরকাৰৰ অসমৰ খিলঞ্জীয়া আসল ভূমিপুত্ৰ বড়োসকলৰ প্ৰতি তেনেকুৱা বিগত সময়ছোৱাত যে হিষ্টৰিক ইনজাষ্টিছ কৰি গৈ আছিল সাকসেসফুল চৰকাৰসমূহে বৰ্তমানৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত যে বিজেপি চৰকাৰ চলি আছে সেই চৰকাৰেও একে ধৰণৰ জনজাতি বড়োবিলাকক দমন শোষণ নিষ্পেষণ কৰাৰ যে ষড়যন্ত্ৰ যে ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ যে ৰাজনৈতিক কুকৌশল ইয়াৰ পৰিৱৰ্তন নহ'লে পৰিত্যাগ নহ'লে বড়োসকলে এই অসমৰ কোনো পৰ্যায়ত অসমত বসবাস কৰাটো অসম্ভৱ এই বড়োসকলে অতি সোনকালে তেওঁলোকে যে ন্যায্য প্ৰাপ্য সুকীয়া বদল ন্যায্য পোৱাৰ ন্যায্য অধিকাৰ এই ন্যায্য অধিকাৰ আদায় কৰি ল'বৰ কাৰণে গণতান্ত্ৰিক সংগ্ৰাম কৰিবৰ বাধ্য কৰিব বাধ্য কৰাই আছে আমাক সেইকাৰণে আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে অতি সোনকালে অসমৰ বড়ো শ্ৰমিকে খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰসকলৰ প্ৰতি যি অন্যায়ৰ ৰাজনীতি এই অসমৰ মাটিত চলি আছে এই বড়ো বিৰোধী ট্ৰাইবেল ভিত্তিক ৰাজনীতিৰ যিটো চৰিত্ৰ যি পলিচি অতি সোনকালে পৰিহাৰ কৰাটো নিতান্ত দৰকাৰ আৰু অতি জোখেৰে ক'ব লাগিব আজি চিফ মিনিষ্টাৰ লাজতে হওক বা কিবা এটা কাৰণত ইয়াত নাহিল কমপক্ষে কোনোবা 13জন কেবিনেট মন্ত্ৰী ইয়াত আহিব লাগিছিল আনৰ কথা বাদ দিয়ক আমাৰ ইউজি ব্ৰহ্ম চাহাব তেওঁ আজি কেবিনেট মন্ত্ৰী ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়া তেওঁ এতিয়া ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছৰ মন্ত্ৰী শিক্ষা বিভাগৰ মন্ত্ৰী তেতিয়া অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট লিডাৰ আছিল সি ট্ৰাইবেলৰ কৰ্ণধাৰ আছিল তেনেকুৱা ব্যক্তিসকলে আজি এই হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ মন্ত্ৰীসভাত মন্ত্ৰী হৈ থকা সময়ছোৱাত এটলিষ্ট ইয়াতে আহিব লাগিছিল খা খবৰ ল'ব লাগিছিল কেলৈ আহিব নোৱাৰিলে আহিব নোৱাৰাৰ কাৰণ হ'ল হয়তো মহন্ত আৰু ডক্টৰ হেমন্ত চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই নিছে বাধা দিছে বা সিহঁতে ভয় কৰিছে এই বড়ো ভাই ককাইসকলৰ দুখ দুৰ্দশা সম্পৰ্কে খবৰ ল'বলৈ আহিলে সিহঁতে নিশ্চয় গাদুচিত হ'ব পাৰে গাড়ী হেৰাবৰ ভয়তে তেওঁলোকে আহিব নোৱাৰে আৰু আমাৰ সেই বৰ্তমানে BTCৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সি কেলৈ আহিব নোৱাৰিলে কেলৈ আহিব নোৱাৰিলে ইয়াৰ বসবাস কৰা যিখিনি বড়ো ভাই কয় প্ৰমোদ বড়ো ভাই ভনী নহয় জানো কিয় আহিব নোৱাৰাৰ কাৰণ হ'ল দুৰ্বলতা অলৰেডি বিক্ৰী গ'ল এই বিক্ৰী যোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে আজি নিজৰ ভাই ককাই ভাই ভনী দুখৰ দিনৰ দুৰ্দশা দিনৰ খবৰ ল'বলৈ আহিব পৰা নাই অতি নিন্দনীয় আমি লজ্জাবোধ কৰোঁ আমি লজ্জিত কি ক'ম আৰু ভাৰত চৰকাৰৰ ওচৰলৈ আমাৰ সবিনয় নিবেদন উই ডু ষ্ট্ৰংলি এপিল and urge upon the government of India to direct the present state government of Assam, headed by Dr. Hemanta Biswa Sharma, to keep up any kind of deadly anti-tribal policy and direct the Assam government not to evict the tribal families from their ancestral lands and homestays and villages, not to head the tribal people, because the Bodo people were and are the most indigenous, native people, aboriginal people, autochthonous people of the state of Assam. Our forefathers were kings and emperors, right from Narakasura, Bhaskar Burma, so on and so forth.
बाइकिं ग्रुप दङ ओमफ्राय जोंथ' गासिबो दा स्टुडेन्ट गोजासो गासिबो फरायनाय गोजासो जोंबो माने एसेबां हानाय जोंनिफ्राय हानाय बायदिखौ माने जोंनि होननानै होनाया गिदिर बाथ्रा नङा मानसिया फैनानै माथो होनबा जों गोजोन आरो दे होनांगौ इमान गिदिर गोब नङा फिसा बारा गोबाव जायाखै सोलिनायाबो थांनाय बोसोराव सोलिदों ओमफ्राय जोंबो गासैबो स्टुडेन्ट गोजायाव थानाया बिदिनो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेबायदि दङ गासैबो स्टुडेन्ट गोजायनो जोङो दा जि हायो मादैमोननि दुखु खस्थ'खौ नुहुरनानै एसे जोंनि ग्रुपनिफ्राय जिखिनि हायो एसे जोंनि माबाखौ बेलेगफोरनि रुजुनायाव जेबो नङा थेवबो जोङो हानायखिनिखौ मादैमोननि आखायाव जों मोजां गोजान थांनो होननानै मा ग्रुप नायमोन? The traveling buddies. माने खस्थ'फोरखौ नुहुरनानै एसे गोसोफोराव बोरैबा मोनो माने दाथ' बोथोरफोराबो अखा बोथोर आरो दा मोनाफोराव ओंखाम बायदि जोबोर खस्थ' जायो थानाया मादैमोननियाबो So guys, माने गोबां गोदोर गोलाव मानसिफोरा माने सोंना थांबाय आरो ना माने आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों माने मादैमोना हराव माबायदि थायो आरो जानाय लोंनाय माबायदि बर' रायजो राजाफ्रा होदो जानाय लोंनायखौ जोंनियाव जमा सङो जमा जायो आरो जमा थायो जोंनियाव हौवाफ्रा थायो जोंनियाव एसे राननानै थालायो हरफोराव ओरैनो माबायदि डिस्टार्बफोर माने अखानि डिस्टार्ब जाबाय दं आरो थांनायनि एसे प्रब्लेम जाबाय दं आरोबाव जायगाफोरा जोंनाव थाखाय जोंखौ फरायनानै बयबो जोंखौ नुनानै समाव जोंनि हेफाजाब होनायनि थाखाय बे फंबाय मुवाफोरखौ जाबोला बेनिखायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनो जे जोंनि बर' फिसाफ्रा बयबो जोंनि बर' दंनानै बयबो गाबखांनानै हेफाजाब होनायनि थाखाय जोबोद गोजोन मोनबाय गासैबो साबायखर बावो नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ माबायदि खस्थ'यै थायो नोंथांमोना गोबां मानसिफोरनि भिडिअ नुबायबो जानांगौ आरो ना थ' गाइस जों माने गोबां सम बे जायगायाव थाबाय आरो ना जेसेबां रायलायो एसेबांनो बाथ्राफोरा बांलांबाय थायो आरो ना थ' गाइस बेनिखायनो आङो माने भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो सानबाय मानो होनबा नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांदोंबा बुजिखाबाय जानांगौ माबायदि हालोदाव दोङो आरो ना बेबो बर' न'खरसो गाइस मा होनो जोबोद दुखुनांथाव नोंथांमोनाबो बेयाव फैनानै फैबा जोबोद दुखु मोनगोन आरो ना जोंबो माने जोबोद दुखु मोनबाय लोगोसेनो आरो दुखु मोननानै माथो जानो नङा होमबा बेनिखायनो थ' बिदिब्ला नोंथांमोना गोदानै आंनि चेनेलाव हाबफैबाय दंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो ना लोगोफोर थाब थाबै आंनि चेनेलखौ 2K कमप्लिट खालामनानै होबानो जाबाय थ' गाइस बिदिब्ला जों थांहोलांबाय थानोसै आरो ना बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल आंनि साबस्क्राइबारफोर भिउवार्सफोर